Hi guys, dayo mosaनो थांगोन न'खराव मोसाहैगोन जोङो नैयाव माखासे दङ लोगोफोर जोंना रिक्साराबो ओंखारदों मोसागोननो जोंनाबो नै रिक्सारा मोसागोन दा नोंने लाजिदों रिक्सारा नै बक्सफोर खाखासिगोन बेटारिबो खाखाबायानो नै होथारसिगोन जोंना मोसानाया खाखाबाय नै साइकेल मानसिमोन नुलांबाय थागोन नोंसोरो मोसानायखौ दा ओंखारगासिनो जों होलांगासिनो थारमाने थांगासिनो जोङो माखासेया लासै लासै फैगासिनो आरो मोसानो थांसिगोन गाइस दायो नै मानसिफोरा बादा होजोब्बायानो लांबाय दामग्राखौ नै जोंना रिंसारा मोसानो नागिरनानै नै गाबदों बैसागुनि नै बैसागुखौ मागिगोन नालाय ओंखायनो लोंदों आरो बयबो जमानो गामिनि मानसिफ्रा गासिबो जुमाय रानगासिनो gaya जोंना बे रिक्साना मोसानो होआ नै रिक्सा दा मोसानो होआ belum